बिजाथिया गोख्रों पार्टियाबो गोख्रों नाथाय रायजो राजा पार्टी होनोब्ला पार्टियाव माखासे सोद्रोमाफोर थायो मावथिफोर थायो आरो बे मावथिफ्रा जेब्लाबो गोख्रों बिसोर भट देरनाय जेनहानायजों खोथा गैया बिसोर सानफ्रामबो खामानि मावगोन नाथाय भट होग्रायासो बेखौ माने माबा लागोन थांखि लागोन जे सोरनो भट होगोन आरो सोर देरहागोन गतिके मानव गेदेर खाम्फा बरग'यारिया मानसि हिसाबै गोबां स्ट्रं गोबां गोरों गोबां सेनियर नाथाय दा भट होग्राया बेसेबां दङ दा दिनै मानव गेदेर माने हाग्रामा महिलारि बिथाङा गोदोनिफ्राय दैदेनबोदों बिथांजों थाबोदों माखासे मानसिफ्रा आरो बिथांनि सरकार समाव सोरबा सोरबा खैफोद आफोद बायदिसिना मदद मोनबोदों बे मानसिया जेब्लायबो बिपिएफनो भट होगोन बिपिएफजोंनो थागोन नाथाय साधारन मानसिया रायजो राजाफ्रा बिसोरो सोरजों थागोन बिसोर डिसिसन होगोन कि माने सोर देरहागोन ओंखायनो पार्टी स्ट्रं लिडार स्ट्रंआनो खामानि फैया स्ट्रंआ जाहैबाय रायजो राजा रायजो राजा स्ट्रंआ सोर जानानै दं आं बेखौनो होनबाय जे दिनैहाय बायदिसिना बिखान्थिनि गेजेरजों जायफ्रा माने बायदिसिना स्किम मोनदों आं दा आगोलाव माने जोंहा बे गोरोन्थि जायो आगोलाव बिपिएलआल' मोनदोंमोन न'खौबो बिपिएलआल' मोनदोंमोन रेशन कार्डखौबो बिपिएलआल' मोनदोंमोन उज्ज्वला आसनिखौबो बिपिएलआल' मोनदोंमोन जायखिजाया सरकारनि मोनथायखौ बिपिएल आरो बिपिएलनि सुबुं सानखोआ जोबोद खममोन आरोखि नाथाय दिनैहाय मिडल क्लास आं सानो नोंथांमोन जेसेबां रिपर्टार दं नोंथांमोननि न'खराबो दिनै बेफोरखौ मोनजोबनो हायो मानो नोंथांमोननि न'खरा 5 लाख इनकाम खालामा माने बोसोरसेयाव आरो गतिके नोंथांमोननि न'खरा आगोलाव गोलैयाखैमोन बेवहाय मानो 1 लाख इनकामनि सिङाव थानांगौमोन आगोल बिपिएलआ होमबासो बे न' मोनो होमबासो बे रेशन मोनो होमबासो बे सब मोनो नाथाय दा 4 ग्रेडआव साख्रि मावनाय न'खर रिटायार जानाय न'खर बिसोरबो गासिबो बे स्किमफोरखौ मोनो अब्ला बे मानसिफ्रा भट होनाय नङा जानो बे मानसिफ्रानोथ' गासिबो एनडिएनो भट होगोन अब्ला बिपिएफनि भटखौ होग्राया बेसेबां थाखो दा बेफोरबायदि माखासे बाथ्रा थायो बिपिएफआ आगोलनि बायदि गैया बिपिएफआव जोंनो दंजोबोमोन दिनै आंनि खाथियाव नै राजिब ब्रह्म बिथां दं इएममोन दा एमसिएलए जोंहा प्रभात बसुमतारी बिथां दं रेवरेवा बिथां दं जोंहा हनै बिजिरगोरा दं गासिबोथ' माने क'क्राझार लकसभा समस्तियाव बिपिएफनि जानानै खामानि मावग्रामोन अब्लाबो जेनाखै होनबा दा बिसोरनो बिर मानसिफ्रानो गैबावब्लासो अब्ला बोरैहाय बारायनो गतिके नुनायाव आरो आं सानो जे बेबायदि जेबो गैया अदेबानि जिहेतु बिसोरजोंबो लाख भटारफोर थागोन बे लाख भटारा जेरावबो अबा 2,000 अबा 3,000 मालाबा 10,000 गेदारिं जागोन समायना जागोन आरो बे जाहैबाय डेम'क्रेसिनि समायना मानसिया राजखान्थि खालामदों नालाय इलेक्सन बादायलायनांगोन इलेक्सन बादायलायनायाव जेननाय देरहानायजों खोथा गैया बादायबाय नालाय जेनगोनखौ मोनथिनानैब्लाबो ओंखारनांगोन आरो मा दा बाथ्राया जाहैबाय दिनै बिजेपिआनो बा दिनै इउपिपिएलआनो गासै बड'लेण्डनि माने रायजो राजाफोरनि जिथु जेंना बे जेंनाखौ दिनै मावनो लागासिनो दं आरो मावगासिनोबो दं गतिके बे बेलायाव आरो सिगांनि खोथा मानि खोथा बुंब्लाबो आरो बेवहाय दिनै जेबो खामानि फैथ'ला आरो नाथाय अदेबानि राजखान्थि गतिके बेवहाय मोनसे गणमत जानांगौ बयनिबो गावबा गावनि साननाय हनाया प्रकट जानांगौ आरो बेनो जोंनि डेम'क्रेसिनि धोरोम आरो बेनो जोंनि समायना डेम'क्रेसियाव जुदि रावबो जुजिलायग्रायानो गैयाबा इलेक्सना स्रि स्राय जायोबा बिराद गाज्रि नुवा होमबा ओंखायनो बेनो नाथाय अदेबानि दा आरो बे अबस्थायाव गैला आरो बिपिएफआ नङा दा बेयावबो नङा दा बेवहाय आंनिबा बेवहाय बेबायदि जेबो फैला बिथांनि सायावबो गोदो जायफोर इसुखौ बुंदोंमोन बे इसुआ दा गैला गतिके बर' नङै सुबुंफ्राबो दा मोनथिबाय आरोखि अना बर' मानसिफ्राबो मोनथिबाय दा बेबायदि खालामबाय थानानै लाब गैला आरो आगोलनिफ्राय बिथांनि भटआ खमायबोगासिनो दं फिल्डआबो खमायबोगासिनो दं ओंखायनो आं सानो मा बेफोरो जेबो माने माबा खालामनाय नङा मा होनो फेक्टर जानाय नङा बिथाङा जेखौ होदों आरो बेराफारसेथिं बर' सुबुंफ्रा दा बिराद सांग्रां आगोलाव बर' सुबुंफ्रा गावदोंमोन आरो एबाराव आं सानो गावनाय नङा मानो होननानै बुङोब्ला बयबो लुबैयो जे खेबसे बेवहाय माने गावनि होननानै सानफ्रामबो मोननाय केन्डिडेटआ माने देरहानांगौ थ' बे केन्डिडेटआ दिनैनि दिनाव जायखौ बिजेपि आरो एजिपिआ गासिबो थैथां नांथाबदों गतिके बेनो जुदि गासै बर' सुबुङा भट होयोबा बेनो गोरलै देरहालांगोन ओंखायनो एबाराव सोरबा माने माबा नङै मानसिफ्रा बिपिएफ नङै कंग्रेस नङै इउपिपिएल नङै बिजेपि नङै जि गेजेरनि सुबुंफोर दं बर' समाजाव फोरोंगिरिनिफ्राय लानानै गासिबो आं सानो बिसोरो एबाराव जयन्त बसुमतारिया जेरैखि जाया देरहानांगौ ओंखायनो पार्टिजों खोथा गैया बयबो जयन्त बसुमतारिनो भट होगोन जाहाथे बिजेपि आरो एजिपिनि मददजों माने जिफोर गुबुननि भटफोर मोनगोन बेजों देरहालांनो हायो
आरो जुदि बिदि खालामाब्लाथ' आगोलनि बायदि लस जाबाय थागोन खारन आगोल